गबसा सुबा दालाय एबसुनि बानजायनायाव 18थि बोसोरारि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया खुंफुं जाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गबसा सुबा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गबसा सुबा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 18थि बोसोरारि बैसागु फोरबोआ मैया सानसेनि हाबाफारिजों खुंफुं जायो। हाबाफारि बायदि फुंबिलियाव एबसुनि फिरफिला बिरहोयो आरो खुंथाय आफादनि फिरफिलाखौ बिरहोनायनि उनाव मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय आरो बिफां फुलि गायो। गबसा सुबा दालाय एबसुनि आफादगिरि सोरांसार बर'नि आफाद सामलायनायाव बे हाबाफारिया खुंफुं जायो। बेबायदिनो HSLC आनजादाव सेथि मासि आवग्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारिबो खुंनाय जायो। बेनि उनाव बड'लेण्ड मुंख्लं मथिराम बर' गोसोखां गेवलां बैसागु मोसानाय दिन्थिफुंनायखौ बेखेवनानै होयो बर' महरगिरि आफाद बिसानि नेहाथारि दिपेन बर'आ। बे मेलावनो बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु लाइमोन गांखंनि इउपिपिएलनि बुंथिगिरि रुंगल बर' आरो गबसा सुबा ओनसोलनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो। गबसा सुबा दालाय दुलाराय बर' फरायसाफोरनि बानजायनायाव गबसा सुबा दखरा रंजालि बैसागो बेयो 18थि बोसोरारि बेवहाय फालिनाय जादों। दा बेवहाय जोंखौ हाबाफारियाव दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो रिसेपसन कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानो खावलायनायलाय जों बाहागो लादों आरो जोबोद मोजां नांदों। जोबोद मोजां बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरा बेवहाय लोब लोब बाहागो लादों आरो बिथांमोना गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि बयनिख्रुइबो मोजांसिन हाबाफारिया दाख्लै बावैसो हाई सेकेन्डारिनि रिजाल्टआव जायफोरा मोजां रिजाल्ट खालामबाय हाई सेकेन्डारिनि मोजां रिजाल्ट खालामबाय, मेट्रिकनि रिजाल्ट मोजां खालामबाय, बिथांमोनखौ बेवहाय दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंथाय आफादा जोबोद गोग्गोमै गोसो गुदुङै आरो गोथारै बरायदों। बेयो बे ओनसोलनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ थुलुंगा होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोना साफा सुबुं सम्पद जानो हायो, बे बाथ्राखौनो दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो खुंथाय आफादनि जानानै बिथांमोना खावलायदों। दा मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होदों, बे गबसा सुबा ओनसोलाव जे रंजालि बैसागो खुंनाय जायो बेवहाय सानफ्रोमबो मोनसे एक्सट्रा अर्डिनारि बेवहाय हाबाफारि लानाय जायो। थिग बेबायदिनो दिनैनि सोलोंथाइनि जा हाबाफारि, दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि बिटिआर सालायनायाव थांनाय 3 बोसोराव सोलोंथाइनि बेलायाव आसामनि मोनसे टप पजिशनाव दिनै बिटिआरआ मोनफैबाय। बेयो साफ्रोमबो बर' रायजो राजानि थाखाय गोग्गाथावनायनि बाथ्रा। दा फैबाय थानाय समावबो एबसुनि जा नाजानाय, लोगोसे मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जा नाजानाय, बेनि गेजेरजों जोङो नेसनेल लेभेलाव जोंनि हारिखौ इस्टाब्लिश खालामनो हागोन बा सोलोंथाइनि बिथिङाव जोङो इस्टाब्लिश खालामनो हागोन होननानै फोथायनाय दङ। दिनै मोनसे बाथ्राखौ जों गोसो होदों जे रंजालि बैसागो खुंनायजोंनो लोगोसे जोंनि हारिमु दोरोङारि गासैखौबो लाखिलांनायनि गेजेरजों जों जुदि सोलोंथाइनि बाथ्राखौ बेबायदि सावरायलांबाय थानो हायोबा फैबाय थानाय समाव जोंनि साफ्रोमबो बर' फिसायानो लेखा गोरों जागोन आरो बड'फानि जा मास्टार रेस थानायनि सिमां बे जाफुंगोन। गबसा सुबा दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा 18थि बैसागोखौ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो थामथिम खालामनाय जादोंमोन। जोंहा सानसेनि हाबाफारियै दङ, फुंबिलिनि आयदायाव दङमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसे खुंथाय आफादनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसे दंफां गायनाय, लोगोसे माहारियारि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय आयदा दङमोन। आरो बेजों लोगोसे देग्लाय इं 2024 मायथाइयाव जोंनि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गामियाव बेन्दोङाव गोलैनाय गामिफोरनि फरायसाफोर HSLC आनजादाव सेथि मासि आवग्रिनानै उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। लोगोसे आरो दिनैनि जि बैसागो गेवलां मोसानाय दिन्थिफुंनाय बे आयदाखौ बेखेवना होदोंमोन मानगोनां दिपेन बर' आदा, महरगिरि आफादनि गाहाय नेहाथारि, लोगोसे थांखि जानाय बुंथिगिरि आलासि महरै दङमोन रंगल बर' सार, बिथां मिरु लाइमोन गांखंनि
लोगोसे दिनैनि हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनानै होफैगोन मानगोनां रनेन्द्र बिथां सार। लोगोसे हारिमु बिलिफां आयदायाव साथाम देंखोगिरि हांख्रायनानै लाबोनाय जादोंमोन। बिथांमोना जादों सुनिता मोसाहारि, लोगोसे लोमस्राव दैमारि, कमल बर'। बिथांमोना जोंनि हारिमु बिलिफां आयदायाव खोब मोजाङै रायजोफोरनि गोसोखौ बोगथाबहोनो हागोन होनना आं आसा खालामो। लोगोसे जोंनि गबसा सुबा ओनसोलनि गासै रायजो राजा, लोगोसे बायदि बायदि हारि माहारि बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों। आरो आं बे मेडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, दुलाराय बर' फरायसा आफादखौ गासै हारि माहारियानो बयबो सापर्ट खालामगोन आरो उननि समाव मोजाङै मोजां बैसागु खुंनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबां खामानि मावलांनो हागोन होननानै आङो दिनैनि बे मेडियानि गेजेरजों आं फोरमायनाय जाबाय। लोगोसे आंनि गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं, मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371।